हाग्रामा महिलारिया मोननै सालाय थानाय जिबौ बायदि खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव हाग्रामा महिलारि बिथांखौ गोख्रों भाबै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा बुंथिदों जे बे समाव हाग्रामा महिलारि बिथांनि जे गोजोन एबा खौसेथि आथिखालाव खौसेथिनि बारबाय थादों एबा एबसुनि नाजानायाव मोनसे खौसेथिनि थाखाय दोहौ सोलिबाय थादों आरो बे समावनो हाग्रामा महिलारि बुंनाय बाथ्राखौ लानानै बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा बुंथिदों जे बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा जे बे समाव मोनसे सालायजों बिथाङा बुंगोन गोजोननि थाखाय आरो मोनसे सालायजों बिथाङा बुंगोन बाहागो राननाय एबा डिभिजन होनानै बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा हाग्रामा দুটা জিভা থকা সাপৰ নিচিনা এটা জিভাৰে সি ক'ব শান্তি এটা জিভাৰে কি হ'ব ক'ব সি डिभिजन बिथाङा बुंथिदों जे हाग्रामा महिलारिया जुदि गोजोनखौ हास्थायदोंबा गोजोनखौ लुबैदोंमोनब्ला बिथाङा मा जाहोनाव थांनाय सानाव बा बावैसो सान सिगाङाव बिथाङा सान 22 बिजाथिनि मुं फारिलाइखौ फोसावखो होनानै गोख्रों सोंलु खालामदों एबा फिन जाथाय होदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा हाग्रामा महिलारिखौ फारनै सालाय गोनां जिबौजों रुजुदों बिथां रनजित बसुमतारी बिथाङा बे समाव हाग्रामा महिलारि बिथांखौ फारनै सालाय गोनां जिबौजों रुजुदों आरो फारसे सालायजों बिथाङा सान्थिनि बाथ्रा बुङो आरो फारसे सालायजों बिथाङा डिभिजननि थाखाय खामानि मावो होनानै गोख्रों फिन जाथाय होदों बिथां रनजित बसुमतारी बिथाङा जुदि गोजोनखौ हास्थायदोंबा गोजोनखौ बिथाङा जुदि लुबैमारदोंब्ला बिथाङा मा जाहोनाव बे समाव बिथाङा सिगांग्रो बिजाथि लाइखौ एबा बिजाथि 22 बिजाथि लाइखौ बिथाङा फोसावग्रोनो हाखो बिथाङा गोजोननि बाथ्रा बुंफ्लायो नाथाय बे समाव खामानिखौ आलदा एबा डिभिजननि थाखाय खामानि मावो होनानै गोख्रों फिन जाथाय होदों बिथां मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा हाग्रामा দুটা জিভা থকা সাপৰ নিচিনা এটা জিভাৰে সি ক'ব শান্তি এটা জিভাৰে কি হ'ব ক'ব সি ডিভিজন মানে এখন ঘৰতে পাত মেলাই পেলাই মা আৰু দেউতাকৰ মাজত পাৰ্থক্য আনিব বিচাৰে ভাই ককায়ৰ মাজত পাৰ্থক্য আনিছে বায়েক ভনীয়েকৰ মাজত পাৰ্থক্য আনিব বিচাৰে এই কথাটো স্পষ্ট হৈছে এটা কথাটো স্পষ্ট তেওঁ যদি সঁচাকৈ শান্তিটো বিচাৰিলেহেঁতেন ঐক্যতাটো বিচাৰিলেহেঁতেন বা ইউনিটিটো বিচাৰিলেহেঁতেন 22টা তেওঁ যি আজিৰ দিনত কি কয় 2-3 দিন আগত যে BPFৰ 22 জন প্ৰাৰ্থীক তালিকাটো ঘোষণা কৰিলে সেইটো নকৰিলেহেঁতেন ইয়াৰ পৰা আচল কথাটো বুজা যায় যে তেওঁ মুখত কৈ এটা পেটত ৰাখে এটা আৰু তেওঁ যে বাছি কেইটামান চিটটো ৰাখি থৈ গৈছে কাক ৰাখি থৈ গৈছে সেইটো উমান আজি আমাৰ ইছলাম সকলো গম পাইছে হিন্দু সকলো গম পাইছে বড়ো সকলো গম পাইছে অনাবড়ো সকলো গম পাইছে আজিৰ দিনত হাগ্ৰামে যে ধৰ্মক লৈ পেলাই মানে হিন্দু ইছলাম ডিফাৰেঞ্চ আনিব বিচাৰিছে আকৌ এবাৰ বড়ো অনাবড়ো ডিফাৰেঞ্চ আনিব বিচাৰিছে আকৌ এবাৰ বড়োৰ মাজত কি কয় ৰঙা চকু দেখুৱাৰ এটা কি কয় সেইটো আপোনাৰ চিটুৱেশ্যনটো সৃষ্টি কৰিব বিচাৰিছে সেইটো সকলোৱে গম পোৱা হৈছে।